Selfie lah naman sih. Ada kumut Bodo, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो Ông vừa chắc phải tặng sang. Hi guys, khulumbai nोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। So दिनै जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि माने BCAA गेट टुगेदार दोङो। So बेयाव जोङो मोसानो थांगोन। So नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो। दायो जोङो रेडि जागासिनो आरोना खासेया नै मा होनो आइलिस मेगननि माबाखौ फोनबाय आरो ओमफ्राय हायाखै रोङाखै ओमफ्राय दा आंखौ खालामबाय आरो ओरैयो फारसेथिं फोनबा फारसेथिं गुगायो माने जोंनिया फोननाय माने जों फोनबाय थायाखैदा नालाय बेखायनो आरो दिनै फार्स्ट नामा फोनबा आयै गोसोआ अन्थब अन्थब दे सानायनि हा आंना माबा मेगनखौनो नुवाखै बायसासो मोनलायलायदों माने ओरैबायदि माबा थायोना नै मेगनखौनो नुवाखै बायसासो मोनदों इयावलाय मा गोसोम नांखां नालाय आयै बार फैबाथाय बिरखारना खारलायलायनाय फारसे गैया जालायलायनाय थागोन फुलिका जों सानैल' नङा माने गोबां दंबोयो आरोना लोगोफोर दंबोयो ओमफ्राय जों दायो ओमफ्राय मोसागोन तामुलपुरनि जानानै नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन हानायमानिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंनि भिडिअखौ जोबजासिम माने न'फोरा एकदम आलाय सिलाय जाजोबना दंलै साफा खालामनो मोनाखै दा बायाखै थिनो हाखानाय नङा इयो दिनै गथारजोब्बाय इयो मा हबो गथ'जों kiba ami stage ore nasim naji ada hangsoi जोङो haha सान्दुं गोसा nang Nasan lang nih? जोंखौ मानसिफोरा नायसोदो मानोना जों फार्स्ट टाइम बेबायदि देलायनानै थांनाय आरोना बेनिखायनो ओमफ्राय माने मान मथि नुदों जोंखौ माने मान मथि नुदों आंखौ सरि गारिखौ थिखांनांगोन नोंगा ayo deh dah jagan deh apa bye bye muốn thằng này được rồi deh Bitri
size-size-nya nukarayos. Jangan kecamai. Anggasnya horbai semuntai. Hello, Mister nih loh, Mister nih. Kasih. Nwngthngmwna. Đâu begitu? Mana kok kemarin sudah? Jangan sih kan kan. Menthebe. Menthebe? Menthebe. Apa salah coba? Channelaw beda, kamu juga. Kamu na? Video apa tuh? Selang lagi sendiri tren deh. Mari kelas sudah ada, mah biar kan sudah dilema pak. बिनिउनाव जोंनि तामुलपुर ओनसोलनि सासे मोनसे समनि मुंदांखा मेथाइ रोजाबहोनो खाबु मोनदों बिथाङानो लिरदों आरो बिथाङानो बिथांखौ सिगाङाव फैनानै सिनायथि लानो थाखाय खावलायबाय बिथांनि जानानै खनसे आखाइ खबनांगौ साबायखर थाबाय बिथाङा जोंनि गेजेराव सिनायथि लानायनि थाखाय नैबे समाव दङ बिथांजों फैफानो हादों बर'नि मुंदांखा आरो टिभि सिरियेल धोरोमदर फकीरजात खालामनाय लोगोसे गोबां ड्रामा आरो मेथाइ नुबोदों लोगोसे तामुलपुरनि दिहुनजानाय आदा उमद बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायदों लोगोसे गामसे आर'नाइजों बरायनानै खावलायनाय जाबाय जों बिथांखौबो बावनो थाखाय खावलायदों Kayak kan yang sama teman. Ini dङ
खुलुमबाय ओमफ्राय लोगोसे बिसोरनि चेनेल इउटिउब चेनेलखौबो नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो like kalam, subscribe kalam, share kalam, guys. Kita meninggal sana. Mana kelar? Ya lah. Bye dengan bazai hotel này là đúng đúng. Lagu sini masih. Ayo kelas di siapa nih? Này dừng biểu nữa, không dám thẳng xe rồi. Này, đi cái đạo. Ông vừa chắc bây giờ đi sang bài đường nơi này ăn mì thờ được xong này cơ mà không à mà biết lấy mì thờ bây giờ xong đó rồi nơi đã có đầy nặng khớ dùng giả dùng là lá rồi ná bị cái đầy hình gần này đi rồi này cái phục liệu đầy hình cái hình sẽ giả nào là nơi à bố jangan buat khulumbai này bác sĩ bảo ơi ăn không mà cắt từ yang ini nak yang horbai ngari akhirnya sama jalan deh no hajat nan namanya mesti ya quay ra bay không ra không bay lại quay ra bay nữa chứ hay gì nó còn rong yon semia bo ini be kasar gila. Oh my god. program gila. Program Bye. Mình giật thua cái rồi, này dân thẳng ra xin ra bay rồi mà đấy. Này dân đấy đang thẳng sới. Xin năm sau này giật bay dân đấy thẳng sới. Mình thắng mày bao cũng nó cái sới. Bye bye guys, này dân thẳng sới. Mình thắng nào nên like comment cái nào mà được.